खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। मावथांखि 100% रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ नोजोर बोनानै मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव गासै मोनथाम एसटि एमएलए सिटफोराव थारैनो रेशन कार्ड राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया बे रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव थारैनो गुबैयै 85,251 गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनो गोदान रेशन कार्डखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबैयै बे रेशन कार्डखौ मैया दतमा बियाब, क'क्राझार बियाब, बावखुंग्रि बियाब बे मोनथाम बियाबाव राननानै होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बाहागो लानानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला मिशन 100% रेशन कार्डखौ नोजोर बोनानैनो बेबायदि हाबाफारिखौ सम सम लाबाय थादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबैयै गोदानै दाजानाय दतमा एसटि बियाबाव गुबैयै 31,885 सोद्रोमाफोरनो रेशन कार्डखौ राननानै होनाय जायो। बेनि अनगायैबो गोदान जायफोरा रेशन कार्ड बानायदों बिथांमोनहा 6,787 बिथांमोननो रेशन कार्डखौ राननानै होनाय जादों। बेनि अनगायैबो क'क्राझार एसटि बियाबाव थारैनो 22,997 बेनिफिसियारिफोरनो बे रेशन कार्डखौ राननानै होनाय जायो। बेनि अनगायैबो क'क्राझार बियाबाव गोदानै रेशन कार्ड बानायदों गासै 5,885 सोद्रोमाफोरा। बेनि अनगायैबो आरोबाव बावखुंग्रि गोदानै दाजानाय बियाबावबो 25,824 सोद्रोमाफोरनो रेशन कार्डखौ राननानै होनाय जायो। बेनि अनगायैबो गोदानै बे बियाबाव बानायबावदों 2,004 जन सुबुंफोरा। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हाबाफारियाव बाहागो लानानै रेशन कार्डखौ राननानै होनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव थारैनो एमएलए लरेन्स इस्लारि, इएम उखिल मुसाहारि आरो इएम रेवरेवा नार्जारिजों लोगोसे गोबांथार बिटिआरनि अफिसियेल बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोनबावदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय चिरां-दुवार लाइमुथि ओनसोलाव गासै 100निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों सोमोन्दो थानाय आरो राजखान्थि दोलोफोरजों सोमोन्दो गैयै गुबुन गुबुन सोद्रोमा बिजाथिफोरा थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआव 100निख्रुइबो बांसिन जइनिं जाबावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बायदि हाबाफारि लानानै गावसोरनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि मेल मिटिं लाबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो बे राजखान्थि आफादफोरनि थारैनो जइनिं हाबाफारियाबो मोनसे मैखोम बिहोमा होगासिनो दङ। जेराव बेबायदिनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोआव जइनिं हाबाफारिफोरखौबो एखे रोखोमैनो लाबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन सोद्रोमाफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानानै जइनिं जानाय हाबाफारियाव होंगो दोंगो जालायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय चिरां-दुवार लाइमुथि ओनसोलाव थारैनो बिपिएफनि मोनसे जइनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन। जेराव लाइमुथि ओनसोलनि गासै 100निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों सोमोन्दो गोनां सोमोन्दो गैयै सोद्रोमाफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोआव जइनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव थारैनो बिपिएफनि लाइमोन गांखंनि सासे नेहाथारि कास्टम बसुमतारी लोगोसे प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव जइनिं जादों होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारायाव दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि फैगौ 18, 19 आरो 20 जानुवारि खालि जानो गोनां बे बाथौ गौथुमनि गुबै जथुम्मायाव थारैनो
आथिखाल भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बाहागो लाफैगोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो रायदाव आफादनि हांख्रायनाय बायदियैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जायगायाव थांनानै थासारिफोरखौ नोजोर बोहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बे जथुम्माया बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन, जेराव हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहया जोंनि बाथौ गुथुम एबा सनितपुर जिल्लायाव फैनानै बर'फोरनि गोबांथार जेंना जेंसिनि बाथ्राफोरखौ बुंथिनानै होलांगोनखौ जोङो आसा खालामनो हायो। जायखौ नोजोर बोनानैनो बेयाव 50,000 गासै आर'ज गाबग्रा बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरो बुंबावनाय बायदिब्ला धोरोमा आलादा आलादाब्लाबो जों बर' हारिया खौसेयै थानांगोन आरो बर' हारिनि जेंना जेंसिफोरखौ खौसेयै जोङो जेब्लाबो सौसिलांनांगोन, जुजिलांनांगोन होननानै बुंथिनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव थारैनो हादोरनि नखर मन्त्रि बिथाङा बाहागो लाफैनानै बर' हारिनि मोनसे मेहेरगोनां जारिमिनारि सोरजिलांगोन एबा गोबांथार जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायनि खोथा बुंलांगोन होननानैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ आसा खालामनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदों। 2023 मायथाइनि आसाम वैभव बान्थाखौ थारैनो भारतनि गोजौ बिजिरसालिनि बारग' गाहाय बिजिरगिरि रन्जन गगৈ बिथांनो गथायनो थाखाय थि खालामनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव आसाम सरकारा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि बान्था होबोबाय थानाय बायदिनो आसामखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा थारैनो आसामनि जानानै मुलुग दरबाराव सिनायथि होनाय एबा आसामखौ थारैनो मुलुग दरबाराव सिनायथि हैनायजों लोगोसे आसामनि थाखाय गोग्गाथाव हाबा मावनो हानाय बे सुबुंफोरनो थारैनो बेबायदि बान्थाखौ होबोबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो देग्लाय 2023 मायथाइनि आसाम वैभव बान्थाखौ थारैनो भारतनि मोनसे समनि गोजौ बिजिरसालिनि बारग' गाहाय बिजिरगिरि रन्जन गगৈ बिथांनो गथायनो थाखाय थि खालामनाय जाबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों थारैनो गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा आसामनि जानानै भारत बायदि गोजौ थाखोआव बिहोमा होनायनि थाखाय बे बान्थाखौ रन्जन गगৈ बिथांनो होनो थाखाय थि खालामनाय जादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों। माउन्टेन मुभार्स एनजिअ'खौ नोंथांमोनहा थारैनो खोनाबाय जानो हागौ। नंगौ, माउन्टेन मुभार्सआ थांनाय 3 बोसोर सिगांनो जोनोम जादोंमोन। जोनोम जाखांनायनि उनावनो बिथांमोनहा थारैनो गावजों गावनि गेजेराव माखासे रांखान्थियारि हेफाजाब होलायनायखौ नोजोर बोनानै लोगोसे समाजाव थानाय गोरिब गुन्द्राफोरखौ माबोरै रांखान्थियारि एबा नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ जगायनानै होनो हायो बेखौ नोजोर बोनानैनो माखासे कलेजाव फरायनाय फरायसाफोरा लोगो मोनलायनानै बारग'नायनि उनाव बे माउन्टेन मुभार्स एनजिअ'खौ दानानै लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नंगौ, दाखांनायनि उनावनो माउन्टेन मुभार्स एनजिअ'आ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो नांगौ जानाय मुवा बेसादफोरजों लोगोसे फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरनि नांगौ जानाय गोनांथि मुवाफोरखौ राननानै होबोबाय थादों, जेराव जायफोरहा बेफोरबायदि रां खरसा बाहायनानै गावबा गावनि नांगौ जानाय मुवाफोरखौ थोजासे बायनानै लानो हायै सुबुंफोरखौनो बिसोरो हेफाजाब होबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो थारैनो बिथांमोनहा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गला दङा होननाय मोनसे गामियाव थारैनो बे हाबाफारिखौ लादों, जेराव बिथांमोनहा मिथिनो मोननाय बायदिब्ला 200निबो बांसिन गुबुन गुबुन गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जाय बिथांमोनहा कम्बल बायनानै लानो हायाखै गोजां बोथोरनि समावबो बेखौ नोजोर बोनानैनो एसे एनै कम्बल गांफा गांफा राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों गोरिब सुबुंफोरा बेजों एसेब्लाबो मुलाम्फा जागोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिदों। लोगोसे बे कम्बल राननायनि रांखौ थारैनो बिथांमोनहा लटारि होनानै लटारियाव जेसेबां रां थालांदोंमोन बे रां थालांनायखौ लानानैनो बिथांमोनहा गुबुन गुबुन बेबायदि कम्बल राननाय हाबाफारिखौ राननानै होबाय थादों। नंगौ, बेनि उनावबो आरोबाव बिथांमोनहा बेबायदिनो फरायसुला फरायसुलिफोरनि गोनांथि जानाय मुवा बेसाद आरो गोरिब गुन्द्राफोरनो माबायदि सहाय होनो हायो बेबायदि सहाय होलांबाय थागोन होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होबावनायखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि BCDCनि बेन्दोङाव थानाय माखासे गोथौ गामिफोराव आम आदमी पार्टीनि मोनसे गामि दावबायनाय हाबाफारि लानायखौ फिन नुनो मोनबावनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आम आदमी पार्टीआबो आथिखालाव आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गावसोरनि राजखान्थि दोलोफोरखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा राफोद खालामनांगौखौ थांखिजों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो हाबाफारि लाबोबाय थानाय बायदिनो दायो एबा आथिखालाव मोनसे गामियाव दावबायनाय हाबाफारि लानाय जादों, जेराव गामि गामि दावबायनानै बिथांमोनहा गोग्लैसोनाय गामिफोराव थांनानै गामिफोराव माबायदि जौगायै आरो रायजो राजाफोरनि मोनथायखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बाथ्रा बुंबोदों आरो दावबायनानै बेबायदिनो सम सम हानजा सुरनायखौ नुबोबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दाखालिनि बायदिनो फिन मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय अन्थाइबारि BCDCनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गोग्लैसोनाय गामिफोराव थांनानै बिथांमोनहा खौरां लाहैदों, जेराव खौरां लाहैनानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालनि सरकार एबा दैदेनगिरिफोरा खुगायावल' गिदिर गिदिर बाथ्रा बुङो, गोबां जौगाबाय होननानै बुंबाय थादोंब्लाबो नाथाय एक्सुवेलाव एबा मोगथाङाव मोनबो खामानि जौगायाखै एबा रायजो राजाफ्रा मोनबो गावसोरनि मोनथायखौ मोनाखै होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा आरोबाव बुंबावदों दि फैबाय थानाय समाव क'क्राझार बियाबाव MP बिसायख'थियाव बाहागो लागोननि इंगितखौबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ थारैनो आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अजय ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आथिखालाव बे गामिसिम दावबायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों।